आं बे ओरैनो गामिनि गावबुरा माने बारा बे गोरलै अबस्थायावबो गैयामोन जोनोमाव जेथेनाखि बे 7-8 बोसोर जायो दखाननिफ्रायसो बे जिनिसा बे मेगननि बे जाखिनि बे माबा ओंखारनाय बे जिनिसा जादों फिसामोन दामाने एसे देरबाय बैसो जानाय लोगो दा देरलांबाय आरो जोनोमाव गैयामोन दा न'खराव माबायदि अबस्था बिथांमोन न'खरावथ' एखेबारे काहिल मा खालामनो गोरिब मानसि बेनि गथ'आबो सासेल' सासे हिनजावसा दं बिब' दङमोन बे हाबा जाबाय दा न'खराव सोरखां अबस्था ओंखायनो सारमोननि सायाव आङो बे गथ'नि बे बियायं जायो आङो बेखौ बे गथ'नि जाहाथे बे बेमारा जाहाथे हामो बा अनसुंथाइ जाहाथे जिखुनु माबानिफ्रायनो बिफाननिफ्रायनो सरकारनिफ्राय हक बा जिखुनु बिफाननिफ्राय हक एसे अनसुंथाइ आरो लोगोसे गामिनि जाहा रायजो राजा बिथांमोनबो दङ बावहाय जोङो गरसे गरनै आरो सारेना आथाना होनानै जोङो बे जाहाथे अपसरखौ जानाय बेमार बे बेमारा जाहाथे हामहैयो बेखौ आं आसा खालामदों आरो खय बोसोर जाखो बे दा बर्थमान 24 थांबाय जानि खनसेबो डक्टरनाव नायाखैमोन नामा नायनायाथ' नायनायानो जायाखै बे गुवाहाटियाव खनसे लांदोंमोन नामा बे 7-8 बोसोरसोनि आगोलाव बेनिफ्रायथ' बेयाव नायनायबो जायाखिसै गुवाहाटियाव लांनायाव दा ओइ फारसेनो फैफिननांगौ जादों आरो आं नैबे सा सहेननि थाखाय एसे सोरखारनिफ्राय बा रायजो राजा बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै आथोना सारेना जेन'बा हरनो हायोबा मोजां जागौ आरो आंनि न'खरावथ' जेबो गैया ओरैनो नै न'आनो गासिबो माबा प्लास्टिक गोजासो थाइसेबो जेबो खालायनो राहायानो गैया जाहैबाय थाखा फैसा गैया आं माजों मा खालायनो ओंखायनो रायजो राजाफोरनिफ्राय अननानै आथोना सारेना हरोबा आं गाहाम मोनगौ आरो